खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो रेशन कार्डनि मोनसे गोदान आपडेट लानानै फैलायबाय दे लोगोफोर। अन्नानै नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आरो दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयारबो खालाम, जाहाथे आं नोंथांमोननो आसाम गभर्नमेन्टनि स्किम, बिटिसि गभर्नमेन्टनि स्किम आरो इन्डियानि जिखिनि स्किम दङ बेखौ नोंथांमोननो आरो लोगोसे बे जबनि सोमोन्दैबो नोंथांमोननो आंनि चेनेलनि गेजेरजों गोदान गोदान आपडेट होलांबाय थानो हायो। बेनि थाखायनो नोंथांमोना अन्नानै जोबथारनायाव आं खनसे खावबावबाय, अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होयो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामनानै होयो। दिनैनि आपडेटआनो जाहैबाय, जाय बिथांमोननि न'खराव रेशन कार्ड दङ बिथांमोननि थाखाय बिराद मोनसे मोजां खौरां होनांगोन आरो माने नोंथांमोना अर्थात जाय बिथांमोननि न'खराव रेशन कार्ड दङ बिथांमोना माने मोननो थांगासिनो दं माजों लोगोसे माइरंजों लोगोसे सिनि आरो संख्रि आरो दालि बेखौथ' माने दा सोलिगासिनो दं आरो होबाय दङ। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना मा मोनसे मोनफाबावनो नागिरदों, नोंथांमोननि न'खरनि आंखालखौ सुफुंनो थाखाय गभर्नमेन्टआ मोनसे आरो गोदान फैसानि बाजेट लानानै फैलायबाय दे लोगोफोर। नोंथांमोना मान्थलि नैबेवहाय बिथांमोना होखाना दोनदो मान्थलि नोंथांमोना मा मोननो हासिगोननो 1000 मोननो हासिगोन दे लोगोफोर। जाय बिथांमोननि न'खराव 1000 नोंथांमोना मोननो हासिगोन। जाय बिथांमोननि न'खराव जुदि रेशन कार्ड दं रेशन कार्ड गैयिफोरखौ आं बुङाखै, जाय बिथांमोनाव रेशन कार्ड दङ आरो बे रेशन कार्ड गैयिफोरा मा खालामनांगौ बेखौबो आं फारि फारि फोरमायलांगोन आरो। दानिया नोंथांमोना बे 1000 अर्थात 1000 फैसाखौ नोंथांमोना मोननो थाखाय मान्थलि रेशन कार्डनि थ्रुयै नोंथांमोना गिबियावनो मा खालामनानै लानो नांगोननो, जाय बिथांमोननिया DBT माने बेंकजों माने आधार कार्डजों जुदि लिंक गैया बिथांमोना थाबैनो लिंक खालामनानै लानांगोन। मानोबा जोंनि जि गभर्नमेन्टआ मा जायो दानिया DBTनि थ्रुयैसो माने फैसाखौ सोना हरनाय जायो। आरो जाय बिथांमोननिया दासिमबो जुदि लिंक खालामनानै लायाखै नोंथांमोना अन्नानै थाबैनो DBTखौ लिंक खालामनानै ला, बेंकजों आधार कार्डजों लिंक खालामनानै लाथारदो लोगोफोर। अब्लासो नोंथांमोना माइरंजों लोगोसे सिनिजों लोगोसे दालि संख्रि आरो लोगोसे नोंथांमोना मान्थलि 1000 फैसाखौ माने 1000 फैसाखौ नोंथांमोना मोननो थांगासिनो दं आरो। दा बेखिनिखौ बेवहाय फोरमायखाबाय दे लोगोफोर नोंथांमोननो, आरो आं बेखौनो माने फोरमायहरफिनदों जाहाथे नोंथांमोना बे खामानिखौ थाबैनो मावनानै लायो। बेनि गेजेरावनो जाय बिथांमोना नैबेवहाय बिथांमोना लिरदों दे लोगोफोर, बेवहाय जिखिनि कार्ड नैबेवहाय सिगाङाव दंमोन ना PHS आरो लोगोसे AAY आरो सोरनियाबा दा गोदान जायफोरना बानाय जादों आरो ना, बेयो जाबाय BPL बेफोरबायदि माने कार्ड दङ आरो रेशन कार्ड। दा जिखियानो जाया बे मोनथामबो कार्डनि गेजेरजोंनो नोंथांमोना बेखौ मोननो हागोन आरो बेखौ गभर्नमेन्टआ फोरमायनानै होखाबाय दे लोगोफोर। दा नोंथांमोना बे खामानिखौल' मावनानै लादो। जाय बिथांमोना दासिमबो जुदि रेशन कार्ड बानायनानै लायाखै बेखौ आं खावलायखायो जाहाथे नोंथांमोना थाबैनो रेशन कार्डखौ बानायना लादो लोगोफोर। मानो होनना बुङोब्ला न'खरसेयाव गोबाङानो जुदा जानानै दङ, नाथाय गांसेल' रेशन कार्ड जानानै दं बिदा फंबायनि गेजेरावबो। जुदि नोंथांमोना बेखौ बे रेशन कार्डखौ थाबैनो बानायनानै लायाब्ला नैबे गभर्नमेन्टनि बेनिफिट्सखौ माने नोंथांमोना मोननो हानाय नङा बे 1000खौबो नोंथांमोना मोननो हानाय नङा आरो लोगोसे सिनि संख्रि बायदिसिनाखौबो नोंथांमोना मोननो हानाय नङा माइरंजों लोगोसे आरो। दा बेखायनो नोंथांमोना जुदि न'खर गंसेयावनो दङब्ला बा जुदा जानानैब्लाबो नोंथांमोना बे रेशन कार्ड गांसेयानो दङब्ला नोंथांमोना थाबैनो बानायनानै ला। बेनि जि अनलाइन प्रसेस बेयो जाबाय, बेखौ अनलाइन प्रसेसजों हाया, बेखौ जाय गामिनि दखानाव नोंथाङा रेशन जायो बे दखाननिफ्रायसो नोंथाङा नोंथांनि रेशन कार्डखौ बानायनानै लानो हागोन। बे खामानिया सिगाङाव सोलिबाय दंमोन दा नाथाय बे खामानिया एसे ड्रप जानानै दं। माखासे टेकनिकेल उसुबिदानि थाखाय माखासे मानसिफोरनि जि डकुमेन्ट्स होनाय बेबो माने क्लियारलि माने आपडेट जाहैयाखै आरो बिथांमोना रेशन कार्ड मोननो हायाखै आरो। बे टेकनिकेल उसुबिदानि थाखाय लोगोफोर आं बेखिनिखौ फोरमायहरखाबाय। बेबायदिनो नोंथांमोना जुदि रेशन कार्ड गैयाब्ला गावनि गामिनि जाय दखानाव नोंथांमोना रेशन जायो बेवहाय एसे खौरां लाबाय था, बिथांमोना माने बानायनानै होयो आरो। आं बेखिनिखौ दिनै नोंथांमोननो फोरमायखाबाय। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ'आव बेबायदिनो लोगो मोनगोन आरो आसाम गभर्नमेन्ट जा इन्डिया गभर्नमेन्टनि गुबुन जुदि आपडेट फैयोब्ला आं नोंथांमोननो आंनि चेनेलनि गेजेरजों फोरमायलांनो नाजाबाय थागोन। गोजोन्थों, थेंक इउ।